अब्ला नों आंखौ मानो बुंनाय जे नोंखौ आं मानसि लेंहरबाय दं होननानै मैदोमखौ मानो बुंनाय मैदोमखौ मानो सोरनि दम देखायदों नोंलाय मैदोमखौ सोरनि दम देखायदों फंबाय मैदोमनि भिडिअआ मैयानिफ्राय जोबोर हिट जागासिनो दङ आरो दिनैबो होबावदों दा जोङो फंबाय मैदोमनि एसे क्लिप खोनासंग्रोनानै लानि आंखौ जे बुंबाय नोङो जे र' आंबो मानसि लेंहरगासिनो गेला होनलायलायनानै नोङो आदा नोंनिबो भुल दं डाइरेक्टयै फैनानै नोङो नों बर' नामा होननानै बुंदो ओमफ्राय आं जेबो मोनाखै जिमान बया बाजा बुंदोबाबो जेबो मोनाखै जेनेबा नोंबो एसे फेनाय बा आंबो एसे फेनाय आं जेबो मोनाखै डाइरेक्टलि माने इदि एक्सन लानाङा जोंखौ मिथिबाय जों आरो आं कुनु दिन इयाव थांफेरानो आं मैया फार्स्ट टाइम आं थाङामोन मैया आब' लिंनायनि हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय माने फुङावनो संनाय खावनाय कमप्लिट आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोसे जि जोम स्र' आरो आठर बिथ' 4टा बाजियावनो सिखारनानै लोगोफोर ओमफ्राय दिनै माने फार्स्ट टाइम आं दिनै दारि गोलावफोरनाव माइ खामला गायनो थांदों लोगोफोर मानो होनबाथाय न'निया दै गैया नालाय ओमफ्राय माने दारि गोलावफोरनियाव माने जोंहानि न' खाथियावनो आरो माने जोंहानि हा खाथियावनो माने दारि गोलावफोरा हाजिरा हमनायखाय जोङो ज'यैनो माने ग्रुपैनो माइ खामला गायनो थांनो नागिरदों आरो लोगोफोर फार्स्ट टाइम दिनैसो माइ गायबाय आरो खामला गायबाय लोगोफोर मानो होनबाथाय बेसेबा बोसोर जाबायमोन दिनै फिसालायानो आंना मा होनो 14 बोसोर रानिं जालायलांबाय अब्लाबो माने माइ खामला गायफेराखैमोन लोगोफोर ओमफ्राय दिनैसो माने फार्स्ट टाइम माइ खामला गायनो नागिरदों लोगोफोर बेबो माने दारि गोलावल'सोहाय लोगोफोर ओमफ्राय साथा सुथा जगाल आरो फारसेनिफ्राय ओमफ्राय लोगोसे आरो मनायाबो रेडि बे मनायाव दङ लोगोफोर फ्लाक्सआव माने लाल साहा गुदुं गुदुं बेनिफ्राय आरो दै गुसु लाबाय लोगोफोर मानो होनबा जोङो दारि गोलावफोरनि जेबो माने लाया आरो नो एन्ट्रि लोगोफोर मानो होनबाथाय जोंनि बर'फोरा दारि गोलाव बांसिनानो जाया आरो जोंनि बे एरियाखैथ' दारि गोलावजों जेबो सोमोन्दो गैया आरो जानाय लोंनायाव लोगोफोर ओंखायनो माने रेडि लाखाबाय आङो लाल साहा आरो दै गुसु लोगोफोर ओमफ्राय थांहोलांनोसै होमबा थौदो लोगोफोर माने आं लोगोफोर मबाइलखौ लांफाया मबाइलखौ लांबाथाय एसे माने खस्थ' मोनो आरो दुब्लि बारिफोराव माने माइ गायनाय फुनायफोराव बिराद खस्थ' मोनो ओंखायनो आं मबाइलखौ लांफालायला लोगोफोर गालांनोसै थांनोसै आङो गथ'फोरा मोजाङै नाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रियाथ' संखादो नोंथ' आरो बिथांजों ओंखाम ओंख्रि संनो हाखाया नङा होमबा लोगोफोर आंखौ थांनाय नुनानै मावो सुलायदों सुबाखाया जा बिदि मावो सुबो जा मामा जा ओंखाम जानायाना आंखौ थांनाय नुनानै हे भगबान आखाइ सुनाया मारैना जालायदो बियो जा मामा जा आं थाङा आं दिन थादों माने आं दे जोंनि बर'फोराबो बारानि सायाव बारा जाबोगासिनो दं लोगोफोर खोनाबोगासिनो दङ आरो आसलते मानो बेफोरबायसा बांद्राय जाबोखो लोगोफोर माबोरै मा साननानै बेफोरबायसा गावनि लाइफखौ बरबाद खालामनानै लालाजोबखो जाम्बि गासिबो माने जाम्बि जाम्बा जाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दायो मा होनो मैदोम बसुमतारिया बाराव थांनानै एग्लुंहैनाय जाथाया रोखायै माने ससियेल मिडियायाव माबा नुदो आरो लोगोफोर इनिफ्राय थारैनो माने बिथाङाबो माने थांनानै बाराव एग्लुंहैदो दायो सिख्लाफोराबो ओरैबायसा माने भिडिअ सिडिअ लानो होलायि मायि बेफोरबायसा आरो माने गावसोरखौ भाइरेल खालामजानो गिनानै भिडिअखौ दान ओरैबायसा गरम आरो लोगोफोर ओमफ्राय माने दासो आं मोनसे भिडिअ नायदोंमोन लोगोफोर ओमफ्राय ओरैबायसा दावराव आयौ बाराव थांनानै एग्लुंहैनाय जाथाय ओरैबायसा माने जोंनि बर'फोराबो बारानि सायाव बारा जाबोगासिनो आसलते मा साननानै जोंनि बर' हिन्जावफोराबो बर' सिख्लाफोराबो मानो बेफोरबायसा गावनि जिबनखौ बरबाद खालामना लादों मावनांगौ जानांगौ दांनांगौ बिमा बिफानि सायाव मानो बेफोरबायसा थाखा फैसा आरजिनो थांनांगौ बेफोरखौ कि फाननानै थाखा फैसा आरजिनाय बियो मोनसे बाथ्रा जानो हायाना लोगोफोर बिदिनो एग्लुनांगौ हायोबाथ' गासिखौबो नागिर एग्लुंनानै जोंनि बर'खौ
एकदमबारे लागावनांगौ होखावनांगौ लोगोफोर नंगौना नङा जोंनि बर' जाथि होनदोबानो जागायावनो जा एकदम सेटेप खालामखानांगौ लोगोफोर मोजाङै मोजां माने सामब्रा सामब्रा जालायनाय होनांगौ भिडिअ बानाय मानो बानाया भिडिअआ अलरेडि थाखानांगौ आंबो माने बिराद मोजां मोनदों एग्लुंहैनायखौ जियानो जादोला मैथोम बसुमतारीनि भिडिअखौ एसे नायना लाबानो जाबाय प्राग निउसआ हराव होनो हादों मैदोम फंबाया सासे सेंग्राखौ होसोनानै सोबादों बेनिफ्राय सासे मटिटि पाल्टं गानलायनाय सिख्लाया मैदोमखौ उनथिं हमना लाबदो मानो होनोब्ला सिख्लाफोरा गें थायो दै गाज्रि खामानि मावग्रा सिख्लाफोरा गें थायो उल्था नोंखौ लाना थांनानै उल्थासो नोंखौ मायबा मायबि खालामनानै लुटिजोबनानै लामायाव जुमाय फे होनानै गारना दोनफिनो बेफोरबायदि काहानि गोबां जायो नोंखौ उल्था नों बिसोरनि जायगायाव हाबना लाहैयोब्ला आंथ' सानदोंमोन मैदोमाबा मा जाखो सिख्ला मानसियासो उल्था हमबलायनानै लाबबाय बोरायफोरासो सिख्लाफोरखौबो मोनोब्ला आरो बोरायफोरासो गुबुननि गथ' थाखानाय समायना जाफुनाय बेखौबो बोरायफोरासो मोनोब्ला सेंग्राफोरा मा जागोन दा रावखौबो लाखिनो हायाब्ला बोरै जागोनलै सेंग्राफोर बाखारनांगोन दाखालि बावै नुदोंना आंनि हाबायाव आं बेखौ बुङासै माबायदि बाथ्रा बुंफैदोंमोन इनसाल्ट खालामनानै कार सालायो 15 लाखसोनि बेनिफ्राय मालायनि हिनजाव थाखानाय गथ' गोनां खानि आरो लुटिबावो बुंनो गोनांब्लाथ' बै समाव बेखौनो आङो बे लोगोफोराबो आरो बेफोरबायदिनो बाव सेंग्राफोरनो माने बाखार गैमारा लोगोफोराबो मालायनि संसार गोनांजो गावबो मालायनि संसार गोनांनिनो लुटिबावो सेंग्राफोर बेखौ खामायनांगोन हागोन ना खारदो आरो खारदो खारदो आरो खारदो देरफुनायाव हाबा जादो गथ' सासे जाखांनानै आरो हांसो गाज्लाफोर बायदि देरफुनाय हांसो गाज्लाया समायना जाया गथ' सासे खांखांनायनि उनाव आरो समायना जाबावदो आरो गुबुनजों फन रायलायदो फेसबुक खारदो हाबा जाहैदो सोरबाया बेंगालराव खामानि मावनो थांदो हिनजावखौ दोननानै आरो ओजों आरो समायना हिनजाव लोगो मोनहैदो आरो ओजोंबो जाबावदो बेंगालरनियाबो हमदो आरो हमदो हमदो आरो हमदो हमनानै सोङोब्ला बेयाबो हौवा दोङो बेयाबो हिनजाव दोङो बेयाबो गथ' दोङो बोरै जागोन संसारा सेंग्राफोर सासेबो सिख्लाफोरखौ लाखिनो हालाब्ला मोजां मोजां सिख्लाफोरखौ बोरै जागोनलै आबौमोन बोरै जागोन बाखार खामायनांगोनलै बाखार गारि बायना होनो हानांगोन कारसो सलायबावो 15 लाखनि साख्रि मावनायाबो पाता मोनबावा 15 लाख ड्रेसफोरखौ नाय फेसबुकआव मुगानि 35,000 गाहामनि दखना गानो सासे 80,000 70,000 दरमा मोननाय हिनजावफोराबो साननो गोनां जाबोयो 15 लाखनि गारिखौ बायनानै आं बोरै सलायगोन बोरै फैसा खामायदो नुद सेंग्राफोर अब्ला जों बायदि लरग'ग सेंग्रा बाखारबो गैया मा गैया बबाव मोननांगौ जाखो बबाव मोननांगौ जाखोलै सेंग्राफोर नाङालै जोंनो ना बेफोरबायदिखौ सेंग्राफोर जोंनो बेफोरबायदिखौ नाङा सोर बबाव खामायहैयो सोर बबाव कार सलायहैयो मालाय गिदिंनो थांबाबो फैसासो मोनो जोंहा बबावबा बाहेराव गिदिंनो थांनाय लोगो लोगो खालि जाखाना फैयो बोरै खामायबावगोन माजो दरमा मोनो दरमाया नै गस्ला गांसेजोंनो नै इउटुब बानायो सोलायनो नाया दरमानि फैसाजों मालाया दुनियाखौ बेरायबाबो मालाय फैसायानो फैसा खालियानो जाया 15 12 13 लाखनि गारि बायनानै सलायनानै ओरै खानाय दास्रि दास्रि आरो बाथ्रा बुंफैबावो मालाय बे एबाराव सोरबा बुंनांगौब्ला देन्जार जागोनलै दाख्लै हाबा जागोदानमोन बेनि थाखायसो ना सेंग्राफोर एबाराव सोरबा बाथ्रा बुंनांगौब्ला बेफोरबायदि मानसिया जिन्दगि बासायनाय नङालै बे बाराव दाख्लै हाबा जागोदानखाय हगारदों आङो माखासे मानसिफोरखौ सासेबो मोजां मानसिया आंनि बागै माने बेफोरबायदि गाज्रि लिराखै
गाज्रि मानसियासो गाज्रि लिरखाथारदों माने आसरित मोनदों आं फेसबुकाव जाय गाज्रि मानसि खाथार जाय मालायनि गथ' गथाय थाखानायजोंनो नुखानानैबो माने लुटिग्रा बैफोरबायदियासो लिरखाथारदों माने गुवाहाटी टाउनाव थाफैनाय गाज्रि गाज्रियासो मोजाङा रावबो लिरखायाखै माने हाबा जागोदानखायसो खारग'दों दा जोंनिया फंबाय मैदोमनि भिडिअआ जोबोर हिट जागासिनो दङ सोरबा सिख्ला बाराव लोंहैनाय लोगो मोनलायनाय दावराव दावसि नामा एसेबां समायना समायना सिख्लाफोर बर' समाजनि गुवाहाटीयाव थाङो सोरबाया मोजां जानाया जादों गाज्रि जानाया जादों सोरबाया थाखा खामायनाया खामायदों सोरबाया गाज्लिना गोलैनाया गोलैदों टाउनखौ माजों रुजुयो मिथिबाय साप्पल सेन्देलजों मालाबा जोङो मा सिलायनानै गाज्लुनानै गोलैयोना मोनसे टाउनाबो बेफोरबायदि नोङो बेवहाय थांनानै मोजाङै थानो रोङोब्ला मानसिबो जायो बेनिफ्राय नों रोङाब्ला टाउनाव ओरैबायदि सिलायनानै गोलैयो न'आव वापास नोङो टाउननिफ्राय न'आव खारनानै थाफैफिननो गोनां जायो नाथाय बिराद सैतान मानसिफोरा मा खालामो बिराद लुटिनानै मा खालामो माबा खालामनानै लायो टाउना ओरैबायदि डेन्जार बुस्थु मोजां मानसियाबो बेवहाय सिलायनानै गोलैहैयो अब्ला नों आंखौ मानो बुंनाय जे नोंखौ आं मानसि लेंहरबाय दं होननानै मैदोमखौ मानो बुंनाय मैदोमखौ मानो सोरनि दम देखायदों नोंलाय मैदोमखौ सोरनि दम देखायदों बेलेग मानसिया आंखौ आखाइ होनो हागोन भिडिअ मानो लादों नोंलाय बर' सिख्ला जानानै लेबेल थाङा मालाय गिदिं मा लाब दोनै मानसि लेंहरबाय दं नै मानसिनो खोनासं खोथाखौ इफा लेबेल देखायनानै जिबनाव नोंखौ आङो बर' होननानै आं नोंखौ दहायनो मिथिखादों ओमफ्राय मानो भिडिअ लानांगौ अब्ला जोङो बर' हारिनि थाखाय जों इवहाय मानो होना नोंखौ नों मा फन बुनानै होनदों जे मानसि मानसि लेंहरदों आंखौ मानसि लेंहरदों बायलै खोनासं आब' आं नों मानिबाय दे नों मानिबाय दे नों मानिबाय दे नों होनबाय मा आङो दे माबायावहाय गारियाव थांसिगोन जाबाय नों हाबबाय दे ओमफ्राय बे मा होनदों मिथिबायना आं मानसि लेंहरगासिनो मा माने आं मानसि लेंहरगासिनो मा ओमफ्राय आं बर'खौ आं बे मानसि लेंहरनो माने मा बेलेग मानसिखौ आं बुगोन हागोन मानसि लेंहरगोन नों मिथिदों आं नोंखौ बुजिदों आं नोंखौ रेसपेक्ट होबाय नाथाय इयो मा होनदों आंखौ मानसि लेंहरदों सानसे डिउटि गैया जोंना अफ दङ आंना बेनिखायनो जों इन्जय खालामो आं बिसोरखौ खोनासं अननानै आं बुंबाय दं सिन्था आब' आंखौ मिथिखायो नों माबायदि बिदि फाल्टु खालामबा आं बिराद फाल्टु खालामनो मोजां मोनो आं बिराद फाल्टु खालामनो मोजां मोनो जिन्दगियावहाय नों बुजायखौ आं बिराद फाल्टु खालामनो मोजां मोनो बेनो बिराद मोनसे गिदिर खैफोदाव लाबोगोन बेखौ बे रावनिबो खोथा मानियाबा थारमाने बर' हिन्दुआ माबायदि जाबाय दङ नोंसोर मिथिखागौ अब्ला नों आंखौ मानो बुंनाय जे नोंखौ आं मानसि लेंहरबाय दं होननानै मैदोमखौ मानो बुंनाय मैदोमखौ मानो सोरनि दम देखायदों नोंलाय मैदोमखौ सोरनि दम देखायदों